बिटिआरआव गिबि खेबनि थाखाय भट होनो मोननानै नोंथाङा माबायदि मोनदों? मोजां मोनदों माने पास जानायखाय पास होनो मोननायखाय गिबि खेबनि थाखाय भट होनो मोननानै नोंथाङा माबायदि मोनदों? गोजोननाय मोनदों। दा नोंथांमोननि गामि गिबि खेबनि थाखाय भट होनो मोनदों नोंथांमोना माबायदि मोनदों गोसोआव? मोजां मोनदों। मोजां मोनदों। दा भटखौथ' होखांबाय? होखांबाय जोङो। नोंथाङालाय माबायदि मोनदों भट होनो? मोजाङानो मोनदों। मोजां मोनदों ना? दा गिबि खेबनि बिटिआरनि भट होनो मोननानै गोसोआव माबायदि मोनदों? गोजोननाय मोनदों भट होनो मोननानै आरो बिराद मोजां मोनदों। बे गामिखौ एसे माबायै लाबोगोन बायदि मोनदों आरो माने गिबि खेबनि थाखाय भट बिटिआरआव हाबनायनि थाखाय फुरथि जादों आरो दा आंबो बिराद गोजोननाय मोनदों दा जोंनि बिटिआर बे मानि थाखाय बेनिखायनो दा जेरैबायदि जों भट होनो मोनदों मोजांखौनो मोनदों गोजोननाय थाबाय। गिबि खेबनि थाखाय बिटिआरनि भट होनो मोननानै माबायदि मोनदों? बिराद गोजोननाय मोनदों। गिबि खेबनि थाखाय जोंनि गामिया बिटिआरआव हाबनायखाय जों बिराद गोजोननाय मोनदों। मानो होनबा जोङो एथ' दिन जोङो खस्थ'नि मावनानै जोङो फिथाइखौ मोननायनि थाखाय जोङो गोजोननाय मोनदों आरो। बिटिआरनि गिबि खेबनि थाखाय भट होनो मोननानै नोंथाङा माबायदि मोनदों? खुलुमबाय आरो बे समाव नोंथांनि चेनेलनिसिम गोजोननाय साबायखर जासिबाय। बे समाव जोंनिसिम नैबे भट होनायनि थाखाय माबा जों लागासिनो दं बेवहाय माखासे सोंथि सोंफैनो थाखाय नोंथांनि सोंथि सोंनाय बायदियै जोङो बेखौनो फिननाय होगोन। जोङो बिटिआरआव हाबनो मोननानै जोङो जोबोद गोजोननाय दं आरो जोङो गोबां बे बिटिआर मोननायनिबो गोबां बिहोमा माखासे होलांनाय बेजों सोमोन्दो दं होननानै जों सानो। बेनिखायनो जों एबारनि बिसायख'थि जागासिनो दं बेवहाय जोङो मैखोमै बाहागो लादों। गामि हिसाबैनो जोङो खौसे आगान होदों बेखिनियानो। दा नोंथांनि गोसोआव माबायदि मोनदों? जोङो जिथुनाखि जे भट होनो मोनफादों बर' रायजोजों हाबनो मोनफानाय बायदि मोनना जों बिराद गोजोननाय मोनदों आरो गोसोआव फोरमायख'हायै गोजोननाय दं जोंनिफ्राय। जोङो बेखिनिखौ बुंनाय जाबाय।